Hello guys, welcome back to my channel Bibisika daimary. लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय जोङो खैराबारि हिरिम्बा बाथौ थानसालियाव थांनो नागिरदों लाइभआव खनसेबो थांफेराखै आरोना दिनैसो फार्स्ट टाइम ओमफ्राय मादैमुबो दोङो लोगोसे बिसोरबो खनसेबो थांफेराखै आरोना ओमफ्राय आंखौ लिंबाय माने थांनोबाथ' नुफेराखैबा होननानै ओमफ्राय बिबार बावथ'थ' माने खुलुमनो थांथ'थ' थांनो नागिरदों आरोना माने बेरायनोबो मोजां जागोन नालाय माने जायगाफोरखौ नुयो आरो बाथौ थानसालियाबो माने जोबोद समायना मोजां खोनादों आरोना स' दिनै थांबाला नुसिगोन आरो माने भिडिअफोरावसो नुबाय थायो हिरिम्बा बाथौ थानसालि होननानै स' दिनै मोगथाङाव नुसिगोन आरो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय थुदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे माबा जाबायना थांसै बाराव स्टार्ट जाबाय याव टमटमनो थांगोन आरोना स' जोङो ट्रेन स्टेशनसिम टमटमनो थांगोन ओमफ्राय ट्रेनजों जों गाखोलांगोन आरोना गारि गैया दुखिया अबस्था जे सान्दुं गोसा आयु जे सान्दुं गोसाखा लोगोफोरनै थांनायनि सिगां दैसो गांग्रोबाय दै लोंना थांसै दै गांनाया दासो लोंनो मोनना मोजां मोनलायलायबाय मादैलाहानि बाथौ मन्दिर बे आरो बिस्रानि न' आरो बे मादैमोनहानि मादैलाहानि फुल नै बिबार बारसोदो मादैयानो गायजोबो फुलफोरखौ आरो मानसिनि न'आव बिबार फुल थाबासो माने मोजां जायोना गोसोफोराबो मोजां मोनो नै मादै सानैया गाखोग्रोना थाबाय जों साबा जालांगोन आरोना लोगोफोर नै टमटमाव गाखोनोसै जोङो नै खिन्थु आं उल्था जिरायनो हाया गाखोबाय टमटमा खारबाय स' थांबाय थादो रुटायाव दा ट्रेन 10थासोआव खारो ट्रेनाव गाखोनोसै आरोना स' लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर नै ट्रेन स्टेशनाव मोनफैबाय दा जोङो दसे नेनांसिगोन आरोना दसेयाव सिखारगोन आरोना स' नै मादैमोना टिकेट लोगोफोर नै जोङो ट्रेन नेगासिनो दङ ट्रेना मोनफैयाखै जिरायना दं बेलेगखौबो लाबो लोगोफोर जोङो ट्रेन नेयै जा बरिं मोनखाबाय माने बिथिं उदालगुरिनिफ्राय माने बिथिं तेजपुर थांनायासो माने फैग्रोदो आरोना जों बिथिं दा खैराबारिथिं थांगोन ना बिथिं साइडनिया फैयाखै बरिं मोनजोब्बाय नै माला सेल्फि लासोदो मा जागोन बिदि नेबाय थानांगौबा टाइमा बालायलाय बाबाय ने गरम फेन थानायखायसो नाङाखै मेदाम नुदों मादैखौ साइस याव मालाय दावदां दलला जानाय दैयाव जारुरो थां मालाय लोगोफोर ट्रेनखौ जा गोबाव नेबाय नै ट्रेना दासो सफैदो लोगोफोर नै ट्रेनानो माने जायगा गैया जोङो माने फार्स्टिंसो जा जायगा दंमोन आरोना ओमफ्राय नोंसोर ज'दोना बेयाव जायगाया गैला हेन्थु हेन्थुसो ज'दों जाबायना जायगाया
स' नायलांबाय था लोगोफोर लोगोफोर नै जोङो ट्रेनाव गाखोबाय थादों थांबाय थादों जों दा उदालगुरि मोनबाय आरोना स' जोङो दा बेसेबां मिनिटनि उनाव मोनहैगोन मिस्ट्रिया ट्रेनाव एसेबां माने गाखोनाय जायाना स' बेखायनो जों मिथिया आरोना स' नायलांबाय था लोगोफोरनि जों खैराबारि मोनफैबाय ओमफ्रायसो ट्रेन स्टेसन मोनफैबाय स' ट्रेना लांसिगोन लोगोफोरनि जोङो खैराबारि ट्रेन स्टेसनाव मोनफैबाय दा जोङो गारि हमना थांसै आरोना मन्दिरसिम स' लोगोफोर नायलांबाय था लोगोफोरनि जोङो फैनाय लोगो लोगो टम टम मोनबाय नै आदानियाव थांबाय थानोसै लोगोफोरनो खैराबारि टाउन मोनफैबाय लोगोफोरनो हिरिम्बा बाथौ मन्दिरा बेनो नै खाथियाव मोनफैबाय आरो जोङो नै गेट मोनसिगोन लोगोफोरनो जोङो टमटमनिफ्राय ओंखारबाय मोनफैबाय जों बाथौ मन्दिराव स' नै ओंखारबाय आरोना थांगासिनो दं गेट मोनफैबाय दा गेटखौ जों हाबनोसै आरो गेटजों जि मोजां मोजां फुल दं सिनारि आन्दायस्राबायसो आन्दायबाय लोगोफोर जागाफोरा जा मोजांखा आरोना जा मोजां मोनदो लकेसनखौ फैनानै जोबोद गाहाम मोनदो आरोना नै जोङो मन्दिर खाथिनि गेटआव मोनफैबाय आरोना ओमफ्राय बेहाय जों सेन्देलखौ खुना गालांनांगौ जादों आरोना खुलुमनांगौ बेहाय जोङो मन्दिराव हाबनो थाखाय आथिंखौ सुनानै लाग्रोबाय आरोना स' जों मन्दिराव हाबहैनोसै दा लोगोफोरनो जोङो हिरिम्बा बाथौ मन्दिर सिङाव हाबबाय जा समायनाखा मन्दिरा नै बिदि आरोना ओमफ्राय बैथिं खुलुमनांगोन आरोना स' जों इथिं खुलुमहैनांगोन मन्दिरा जा मोजां माने मन्दिर सिङाव हाबनाय लोगो लोगो जा गोसोखौ सान्थि गुसु थान्दा मोनलायलायबाय बेफोरबायदि आरोना नै लोगोफोरनो जों बिबार बावनो थाखाय नै इयाव जगार खालामदों बेयाव जिरायना जगार खालामदों आरोना लोगोफोरनो जों बावनो बिबार लाबाय नै जों बावनोसै जायाखै गावबागाव माने बिबार बावनो थाखाय लाबाय आरोना नै जोङो बावनो थांसिगोन बिदिया लाबाय
Sana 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 जा मोजां नायलाय जा मोजां दां जाखादो फाय बामनो फाय चुकु नै जा मोजां बाम जाखायो नै टिकि नै जायाना जाग्रा बुस्थु आपेल ओरि होदो आरोना जास्राया खेबाथाय गैला ये नै बाम जाखादो आयुलै खेबसिगोनसो दां नै नायलाय सिटिसो हाबना लांबाय उन्दुस्राबायसो दां उन्दुबाय जि मोजां बाम जाखादो आय अरगोनदां साननाय मेगना मोद्रां नायदों माथो थांदो ए बामनो बामला थांदो दे थांदो आइया थाबाय आइया नै लोगोफोर जा सिनारि मोजांखा नै बेफोरफोरा बेथिंबो नै फख्रि दङ फख्रिफोरबो दङ जि बेरायनोबो फैसै मानसिफोरा माने बेलेग जातिफोराबो फैयो आरोना खुलुमनो दिनैथ' जों फैनाय समाव माने बेलेग जातिखौल' जोंल'सो बर' आरोना बेलेग जातिफोरा जा खुलुमनो फैदो नै स' बिबार बागान जि मोजांखा लोगोफोर जा मोजां आरोना जा बेरायनो थाजिम गुसु जायगाया बिबार बागान दङ ना बेखाय मोजां मोनदो आरोना स' फख्रिबो दङ मन्दिरजों लोगोसे फख्रियाव जा ना दंसोगारो आरोना जा बेरायनो मोजांखा आरोना सिनारि माने बिबार बागान फुल दंसोगारो जा मोजां मोनदो आरोना बेरायनो दख'ना गाननायजों गथ' बामनायजों बर' बिमा नुदो लोगोफोर नै बे साब्रै मुसुखा बानायना दोननाया सि आत्माखौ बावनाय देखायदो आरोना साब्रै मुसुखा बानायना दोनदो जाहाथे बर' हारियाव माने गोदो गोदाय सि आत्माखौ बावोमोन आरोना बेखौनो देखायदो नै जोङो गाजि जानो नागिरदो अखा मुखै सोबाय माने जों लाबोखादो आरोना ओमफ्राय साबो लोंबाय स' सा लोंनायाव भिडिअखौ लानो हायासै जादो ओंखाम उखैनाय गरमथार ना गरमथार जाबाय नै थाइजौ हानाय जाबाय गोथावहाय ओंखाम उखै जाबायना मादै जाबाय उखै जाबाय लोगोफोर जोङो बिबार बावखांबाय खुलुमखांबाय स' बिबार बावखांनानै जोङो बेरायबायबो आरोना दसे माने बिबार बागान दङ जिं खोब मोजां मोनबाय आरोना गोसोखौ फैनानै माने खुलुमनो मोननानै बाथौआव हाबनाय लोगो सिङाव हाबनाय लोगो गोसोखौनो स्रां मोनलायलायदो आरोना माने गोसोआव जेबो लेथ्रा भाब गैयि माने गोसोआव जेबो लेथ्रा गैया आरोना स' बुहुत गाहाम नांदो आरोना मोजां मोनदो दाबो गोसोआव माने जेबो मैला गैयि बुहुत सान्ति मोनदो आरोना बुहुत मोजां स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब एन्ड लाइक खालाम थाबैनो लोगो मोनफिनगोन टेक केयार बाय